हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आं दा लावबारि दिन्थिगोन आरो ना नायलांबाय थाबाय लोगोफोर नै हाबबाय बारियाव बेनो आरो ना लोगोफोर माबोरै जादों लोगोफोर कमेन्टआव हरबानो जाबाय नै मामबायहांबाय आरो ना लोगोफोर बिदि जादों मैया दै होबाय नालाय फिथाइ थायहांबाय आरो ना लोगोफोर नै नायना ला लोगोफोर मोजाङैनो फिथाइखौ दंफां एसांल' जाहांदों आरो ना लोगोफोर नै नायना ला बेयावनो ओंखारहांबाय फिथाइ गास्लिबबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायना माबोरै नांखो आरो जोंनि बे लाव गायनायखौ माबोरै नांखो मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालाम लोगोफोर आरो कमेन्टआव हरबानो जाबाय सोरबाफोर मोजां एक्सपिरियेन्स गोनां खेथियकफोरा नायदोंब्ला जुदि आरो माखासे मुलिफोर होबावनांगौ दङब्ला बेखौ कमेन्टआव हरबानो जाबाय लोगोफोर मा होनांगौ आरो ना जाहाथे जों गोदान नालाय बारा रोङा ओंखायनो जास्ट प्रथम आरो ना एबार ओंखायनो बुंना हरबानो जाबाय लोगोफोर मोजाङै मोजां जाहाथे खेथिखौ आरो मोजां ग्रथ खालामनो हायो आरो ना लोगोफोर ओंखायनो नोंथांमोना जनायहरबानो जाबाय आरो बेखिनियानो आरो ना लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो फोजोबनोसै बाय बाय।